बिथांमोनहा जोंनि UPPL नि खामो जोंनि UPPL खामो बे सांग्रां ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि थांनायनि उनाव बिथांमोना गोरोन्थि सानफ्लांनानै बिथांमोना माबा सानफ्लांनानै जोंखौ गारनानै थांदोंमोन दिनै जोंनि न'आवनो फैफिनबाय बिनि थाखायनो बिथांमोननि नामाव गोगोम आखाइ खबनांगौ रायजो राजाफोर जय UPPL जय UPPL दा बिथांमोना फैफिनबाय जोंनि न'आवनो आरो खाम्फामोनहा थांबा थांथोंसै नंगौना नङा खाम्फाखौ जोङो अनदोंमोन अनगोना अनाखै मा अनामोन मिथिगौ जोङो बिनि हावलाद फैसाखौ सिख'होदों जोंखौ जोंनि 14 नम्बर जि समस्ति बे समस्तिनि जोङो MCLA खालायदों खालायगोना खालायाखै खालायदों MCLA खालायदों MCLA खालायखांनायनि उनाव मा खालामबावदों UPPL मा दान होदों मिथिगौ बेनो 21 बोसोर हिनजाव गदाय लानो UPPL दान होदों बे जोंनि दान मोनथाम दान Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ